आंनि हाबायाव लिंहरनाय जाला मा खारननि थाखाय थाबनो हाबा जानांखो बे भिडिअखौ नायलांबाय थाबा आं उनावहाय खोन्थागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने माखासे बिराद रिजन दङ। Hello everyone, welcome back to my YouTube channel. Asa खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि मोजाङैनो दङ। गोबाव सम बिदि भिडिअफोर लाबोनो हायाखै माखासे जेंनानि थाखाय नाथाय दिनै गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आरो अनसायनाय होगोन होननानै आंनि दिनै भिडिअखौ बेनि सायाव नोंथांमोना आंनि थांनाय आरो टाइटेल खालामनानै एसेब्लाबो हमदांनानै मोनाखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आबो गेमस्रिनि हाबा बिदिनो मोनसे फिसा ब्लग नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आरो अनसायनाय होगोन होननानै आरो लोगोसेनो आबो गेमस्रिया मानो बिदि हरखाबै हाबा लाखो मा जाथायनि थाखाय बिथांमोननि सिङाव मा जादों बेखौ मिन्थिनोब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो मिन्थिगोन। मारि जोबखादोंना गारिखौ दंखायोना मानसिफोर नै साडेनलि जोङो बिदि हाबा जानायनि डिसिसन लाबाय आरोना दिनै उपाय गैला आगै जगतखौनो लिंहरनांबाय देनायनि थाखाय नोंथांमोनखौ लिंनो हायासै आरो गाज्रि मोननो नाङा नेक्स्टआवहाय देनां फिसाजोफोरनि हाबायाव लिंहरसिगोन आंनि हाबायाव लिंहरनाय जाला मा खारननि थाखाय थाबनो हाबा जानांखो बे भिडिअखौ नायलांबाय थाबा आं उनावहाय खोन्थागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने माखासे बिराद रिजन दङ उपाय गैयियाव माने आंनो हालामोन मिथिबाय आङो हस्सा माने सिगां सिरियासलि बुंदों आरो हालामोन आं बेखौ कन्ट्रलाव थागासिनो कन्ट्रलाव थागासिनो र' बे चान्सआवनो आंबो मिनिफागोन जागासिनो माने एबार जाफिनबाय काट खालामसै नोंथांमोननो आं खोन्थानो होनना सानखादोंमोन खिन्थु मालाबा माने ओरैबायदि सिटुवेसन फैनानै होयो खोन्थानो सानब्लाबो माने मिलायहैया आरोना टाइमिङा ओंखायनो डाइरेक्ट हाबा दिनावनो देलायनायनिफ्रायनो आं भिडिअखौ जागायजेनबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बे फिसा हाबायावनो जाखिनि माने सेलेब्रेट खालामो जोङो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जिहेतु गासैबो जिनिसखौ आं शेयार खालामो नोंथांमोनजों नायलांबाय थादो नोंथांमोना आं बेबायदि फिसा हाबा जानो गोसो गैथारामोन आरोना खिन्थु मा खालामनो बेनोमोन खोमा आंनि खाफालनि लिरनाय ओमफ्राय दा लोगो हौवाफोर थाफैखाबाय थाफैयाखै सोरनिबा न'आवसो खारबोनानै बेखौ उनाव खिथासिगोन दे उनाव माल मिनि दङबो चान्सआवनो दान्स मुलाम्फागासिनो माबायदि आबो खोन्थिबावलाय मायदि सोंनो नायनाय खोनाय आब'खौ मायदि सोंनो आब' मायदि सोंनो दे खोन्थानाय Happy married life, na? Jai! Wes, masa mau nunggu? Gak dia. Apa nama dia? Gamesnya apa gamesnya? माबायदि नांदों नोंथाङा आब' गेमस्रिनि हाबा जानो मोननानै नोंहालाय नायफैदों मोनदों इनभाइटेसनाबो जोंना नालाय आरो लावदुमा मा जाबावनांगौ बेखौ जोङो रेकेटआव दोनजा नङा मा जायो मबाइलावसो इनभाइटेसन हरनाय नालाय ओरैनो जों फिसाल'सो लाना फैदों आरो आइ गिफ्टखौ बावबाय बावबायसो दखानाव बायनायालाय बायदोंमोन आरो जागोन हेल' आब' गेमस्रि नायदो हाबा जाग्राखौ नायदो बाप लाबाय थानो हायो हौवा गोदाननि ना हिनजाव गोदाननि जाखो हाबा जाग्राफ्रा सोर
ruang kecilan ini mam. Oi, Bapak. Bolo. Agan. नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ हाबाया नंगौना नङा सिबि प्रडाक्शनाव फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअ थास' बिबार अफिसियेल मिउजिक भिडिअ बे फैनो गोनां बेनिनो शुटिं सोलिगासिनो दङ बेनिनो मोनसे शर्ट बेयो बेनिनो आंबो ब्लग लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय होननानै आरो अनसायनाय होगोन होननानै थेंक इउ स' माच